खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ ओनसोलखौ बांहोनो थाखाय क'क्राझारखौ भुटाननि गेलेफुजों फोनांजाबनो आसामनि सानथांखि, प्रमद बर'आ बुंदों। फोनांजाब आरो ओनसोलारि जौगाथायनि थाखाय मोनसे गेदेर जौगाखांनायाव आसामा क'क्राझारखौ भुटाननि गेलेफुजों सरजाबनो सानथांखि बानायगासिनो दं। मोनसे आगान जाय बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलखौ सोलायनायनि मिजिं थिजादों। एडभान्टेज आसाम 2.0 इनभेस्टमेन्ट एन्ड इनफ्रास्ट्राक्चार समिट 2025 आव BTCनि गाहाय प्रमद बर'आ गोसो होनानै बुङो दि बे हाबाफारिया ओनसोलाव गुवारै जौगानाय लाबोगोन। बिथाङा बुंदोंमोन दि क'क्राझारनि दावगानायाव गोसो होनाया भुटाननि अरायथा गोजोन आरो दिदोमथिनिफ्राय थुलुंगानाय। मिरु सोरखारा क'क्राझार आरो गेलेफुनि गेजेराव रेल लिंकनि थाखाय नायगिदिंनो जागायखाबाय। बेजों लोगोसे मोननै सोहोरनि गेजेराव मोनसे साबसिन गासैबो बोथोरनि लामा बानायनायनि बिथांखि लानाय जादों, जाय ओनसोलारि रांखान्थि आरो फालांगिखौ जौगाहोगोन। बर'आ सोलिबाय थानाय साननैनि फालांगियारि जथुम्मानि बागैबो मिजिं थिदोंमोन आरो बुंदोंमोन दि बेयो आसामनि रांखान्थियारि थासारिखौ सोलायगोन आरो सा-सानजानि गासै जौगानायाव बिहोमा होगोन। बिथाङा दावबायथाय सेक्टरनि गोबां खाबुखौ नोजोर होदोंमोन आरो जथुम्मानि समाव बे ओनसोलाव गोबां गाहाय फोसावनायफोरखौ मिजिंथिदों। नैथि खौराङाव दङ गाहाय मन्थ्रि मदिआ बाक्सानि जांख्ला स्टेडियामाव दावबायहैदों, जायगायारि आरिमु आरो सोरजिथायखौ थुलुंगा होदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ एडभान्टेज आसाम 2.0 इनभेस्टमेन्ट एन्ड इनफ्रास्ट्राक्चार समिट 2025 नि समाव बाक्सा जिल्लानि मोनसे सोरजिलु फालांगि जांख्ला स्टुडिअ प्राइभेट लिमिटेडखौ दावबायहैदोंमोन। महरगिरि आरो डिजाइनार किरात ब्रह्मजों गायसनजानाय स्टुडिअ'आ आखाइजों दानाय गुरै फुथुलाफोरनि गेजेरजों बर' खुगा सल'बाथाफोरखौ जिउआव लाबोनानै सोरजिलु दारिमिनाव दोहौ लाबोगासिनो दं। गाहाय मन्थ्रि मदिनि दावबायनाया बड'लेण्ड हालामनि थाखाय गोग्गाथाव बुब्लिमोन मानोना बेयो ओनसोलारि रोंग'थिफोरखौ हायुंआरि सिनायथि होदोंमोन। गासै बिटिआरआव आरिमु मोजां मोनग्रा सुबुंफोरखौ बे आव-फावजों थुलुंगा होनाय जादोंमोन, जाय ओनसोलनि धोनि आरिमुआरि उनमोनथाइखौ दिन्थियो। सावराय जथुमाव गाहाय मन्थ्रिया क'क्राझाराव गोजोन आरो जौगानायाव सोरखारनि गोसो होनायनि सायाव गोसो होनानै बुंदोंमोन दि अरायथा गोजोननि थाखाय नारसिननाया नसुंआरि हादोरफोराव अरायथा दिदोमथिनिफ्राय थुलुंगा मोननाय। NID आहमदाबादनि ग्रेजुवेट आरो उन्दै समनिफ्रायनो आरिमु मोजां मोनग्रा किरात ब्रह्मआ आखाइजों दानाय फुथुला आरो मुसुखाफोरनि गेजेरजों बर' हारिमुखौ रैखा खालामनो गावनि हाबाखौ बावसोमदों। गाम्बारि सिख्ला, गावदां रानि आरो सिखना जोहोलाव बायदि सल'बाथायारि आरो जारिमिनारि सुबुंफोरनिफ्राय थुलुंगा मोननानै बिथांनि सोरजिनायफोरा ओनसोलारि आरिमुगिरिफोरजों सांग्राङै महर होजानाय। खुगा सल'बाथाजों थुलुंगा होजानाय आखुफोरनि अनगायैबो बिथाङा गथ'फोरनि थाखाय रुजुजायै सल'फोरजों लोगोसे सानबोलावरियारि फुथुलाफोरबो डिजाइन खालामो। गाहाय मन्थ्रिनि दावबायनाया जांख्ला स्टुडिअ'नि आरिमुगिरिखौल' फालिनाय जायाखैमोन, नाथाय आसामनि सोरजिलु रांखान्थिनि गोहोखौबो नोजोर होदोंमोन। हायुंआरि नोजोर होनाया बांनायजों बेफोरबायदि हाबाफारिफोरा बड'लेण्ड ओनसोलाव ओनसोलारि महरगिरि आरो फालांगियारिफोरनि थाखाय बांसिन खाबु लाबोगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ गुवाहाटी BSFआ खोला सालमारा मानकाछाराव 1.97 लाख रांनि नंखाय भारतारि रां बिलाइ जब्द खालामदों। BSF गुवाहाटीआ आसामनि खोला सालमारा मानकाछार जिल्लायाव मोनसे जर'खा संदाननाय हाबाफारिनि समाव 1.97 लाख रांनि नंखाय भारतारि रां बिलाइ FICN जब्द खालामो। फोथायजाथाव इन्टेलिजेन्सनि सायाव खामानि मावनानै 45 बेटालियन BSFनि सांग्रां सिमागिरिफोरा सिमा ओनसोलाव मोनसे सांग्रांथियै बिथांखि लानाय नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन। बेनि फिथाय महरै BSFआ 1.97 लाख रांनि नंखाय भारतारि रां बिलाइ FICN मोखां बेसेनखौ जाफुंसारै जब्द खालामो, जाय भारत-बांलादेश गेजेर हायुंआरि सिमायाव सिमा बारनाय दाय आरो सिखाव फालांगिखौ दबथायनो नाजाबाय थानायाव मोनसे गेदेर जाफुंसारनाय।
भारत बांलादेश सिमानि गोसो गुदुं आखु आरो सिमा बारनानै सिखाव फालांगि खालामग्राफोर आरो हादोर बेरेखा गुदि मुवाफोरनि बांलांनाय हाबाफारिफोरखौ नायनानै BSFआ बे ओनसोलाव गोहोम खोख्लैनो थाखाय गावसोरनि हाबाफारिफोरखौ गोख्रोंसिन खालामगासिनो दं। बे अपारेशना आयेन बेरेखा सिखाव फालांगि आरो गुबुन सिमा बारनाय दायफोरनि बेरेखायै BSFनि थाद'नाय गैयै दावहायाव आरोबाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव 5G लेब बेखेवदों। मिरुनि सुंज्रोब मन्थ्रि आरो सा-सानजा ओनसोलनि जौगाथाय मन्थ्रि ज्योतिरादित्य एम सिन्धियाया मंगलबार 25 फेब्रुआरि खालि गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव मोनसे 5G लेबखौ बेखेवदों। गोदान मुगानि 5G लेबखौ मोनसे डिजिटेल गोदान दिहुनथाय मिरु महरै खामानि मावनो थाखाय बाहायनाय जादों, जायजों फरायसाफोर, बिजिरसंगिरिफोर आरो फोरोंगिरिफोरखौ गोख्रैथि सुंज्रोब, आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स आरो जौगा नेटवार्किंआव दावगानायखौ नागिरनो गनायथि मोनो। सिन्धियाया बुंदोंमोन दि 5G लेबआ फरायसाफोरनि थाखाय गोदान खाबु बेखेवगोन, जायजों बिसोरखौ बिरोंदामिनजों सालायजानाय इयुननि थाखाय रोंग'थिफोर होगोन। जेरै भारतआ मोनसे डिजिटेल समावेशी जुगनि फारसे आवगायगासिनो, बेफोरबायदि हाबाफारिफोरा फरायसाफोरखौ जौगाफुनाय डिजिटेल नुथायनि थाखाय थियारि खालामनायाव गोनांथार बिफाव लागोन, बिथाङा बुंदोंमोन। बेखेवनाय हाबाफारिनि बाहागो महरै सा 59 मेलेमगोनां फरायसाफोर आरो सा 6 PhD फरायसंगिरिफोरखौबो बिथांमोननि सोलोंथायारि जाफुंसारनायनि थाखाय मान बावनाय जादोंमोन। बाथि खौराङाव दङ एआइआ इयुनाव आसाम इन्टेलिजेन्सनि थाखाय गसंगोन, मुकेश आम्बानी। आसामआ मोनसे बिरोंदामिनारि गोहोगोरा जानो थियारि, मुकेश आम्बानी। रिलायेन्स इन्डास्ट्रिजनि मासिगिरि मुकेश आम्बानीआ एडभान्टेज आसाम 2.0 जथुम्मायाव बुंदोंमोन दि साहा दारिमिननि थाखाय मिथिजानाय आसामआ दा मोनसे बिरोंदामिनारि मिरु जानायनि लामायाव दं। बे हाबाफारियाव बिबुंथि होनानै आम्बानीआ आसामनि गोख्रै जौगानाय आरो बेनि लाइमोनफोरनि रोंग'थिखौ बाख्नायदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि इयुनाव एआइआ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सल' नङा, आसाम इन्टेलिजेन्सनि थाखाय गसंगोन। बिथाङा आरोंदायारि बिरोंदामिन, आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स आरो सोमखोर गोहोआव जौगानायजों सामलायजानाय भारतनि बयनिख्रुइ गोजौसिन जौगानाय रायजोफोरनि गेजेराव मोनसे महरै आसामनि थाथायखौ नोजोर होदोंमोन। बिथाङा बेखौबो मुंख'दोंमोन दि गाहाय बिथायारि सानज'थाय मावथांखिफोरा रायजोनि रांखान्थिखौ आरोबाव जौगाहोगोन। आम्बानीआ फोसावदोंमोन दि रिलायेन्स इन्डास्ट्रिजआ फैगौ 5 बोसोराव गुबुन गुबुन दारिमिनफोर आरो सेक्टरफोराव आसामाव 50,000 कौटिनि बांसिन रां थिसनगोन। दिनैनिफ्राय जागायजेन्नाय एडभान्टेज आसाम 2.0 जथुम्मायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, दारिमिननि दैदेनगिरिफोर आरो मुलुगनां थान्दैफोरा बाहागो लादोंमोन। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीआव सासे उन्दै हिनजावसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव 62 बोसोर बैसोनि सुबुंखौ हमदों। सासे 62 बोसोर बैसोनि सुबुङा बावैसो गुवाहाटीआव सासे उन्दै हिनजावसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव खानाय जादों। मोनसे फोरमायथिनाय जाथायनि उनाव लतासिल पुलिसनि हानजाया खादोंमोन। दायनिगिरिनि सिनायथिखौ शंकर बासपर होनना मिथिनाय जादों। गाग्लोबजाग्रा हिनजावसाखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव मेडिकेल आनजाद नायनाय जादों। बिबानगिरिफोरा गथ'सा अनसाइ आफाद आरो SMRX-खौबो मिथिहोदोंमोन जाहाथे गाग्लोबजाग्राया आरजाथाव मदद आरो जोथोन मोनो। दायनिगिरिखौ भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आरो आथोनारि दायनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि पक्स' आयेननि सिङाव दाय होनाय जादों। आइजो साब इन्सपेक्टर तृष्णा नाथआ नायबिजिरनायखौ दैदेनगासिनो दं। आयेनारि हाबाफारियाबो सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ आसाम सोरखारा सिलचर आरो सिपाझाराव गंनै सोरखारि नङि मुलुगसोलोंसालिफोरनि थाखाय MOU सागान होदों। आसामाव गोजौ सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगानाव रायजो सोरखारा गंनै सरखारि नङि मुलुगसोलोंसालि गायसननो थाखाय गोरोबथायाव सागान होदों। मोनसे सिलचराव आरो गुबुन मोनसेया सिपाझार दरंआव। रायजोआव रांखान्थियारि जौगानाय आरो जौगानायखौ गोख्रै खालामनायनि थांखिजों मोनसे गाहाय रां थिसननाय जथुम एडभान्टेज आसाम 2.0 आव MOUआव सागान होनाय जादों। सुबुं जानो हाथावना जौगाथाय बिगियान मुलुगसोलोंसालिखौ सिलचराव सुबुं जानो हाथावना जौगाथाय बिगियान इनफटेक प्राइभेट लिमिटेडजों लोगोसे बाहागोदारिनि गेजेरजों गायसननाय जागोन। बे गोदान मुलुगसोलोंसालिया 500 निफ्राय 1000 साख्रि दिहुनगोन होनना मिजिंथिनाय जादों।
जाय साख्रिखौ मोनसे गेदेर थुलुंगा होगोन आरो बराक सेरफां ओनसोलाव सोलोंथायारि बिथायारि सानजथायखौ गोख्रों खालामगोन। बेनि अनगायैबो रायजो सोरखारा दरंनि सिपाझाराव गुबुन मोनसे सोरखारि नङि मुलुगसोलोंसालि गायसननो थाखाय गबेषणा इउनिभार्सिटी फाउन्डेशनजों हेफाजाब होदों। बे फसंथाना आसामाव बिजिरसंनाय आरो सोलोंथायारि साबसिननि थाखाय गोदान दरखं बेखेवनानै 2500 थोंजों साख्रि सोरजिनो हागोन होनना साननाय जादों। बेनि गेजेराव वेदान्ता ग्रुपनि मासिगिरि अनिल अग्रवालआ फैगौ 3-4 बोसोराव आसाम आरो त्रिपुरानि थाव आरो गेस सेक्टरफोराव 50,000 कौटि रां थिसननो फोसावदों। गुवाहाटीआव एडभान्टेज आसाम जथुम्मायाव बिबुंथि होनानै अग्रवालआ फोरमायदोंमोन दि वेदान्तानि लेङाइ बाहागो केयर्न अइल एन्ड गेसआ सा-सानजा ओनसोलाव सिगांनिफ्रायनो 2500 कौटि रां थिसनखाबाय। बे गोदान हाबाफारिफोरजों आसामाव सोलोंथाइ, साख्रि आरो दारिमिनारि रां थिसननायाव गोबां जौगानाय नुनो मोनगोन, जाय रायजोनि थाखाय दावगानायनि मोनसे गोदान मुगाखौ दिन्थिगोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।